जोंनि बे सेन्ट जेभियार इंलिश स्कुल सालबारियाव माने सरस्वतीया जाबायानो थाखायो ओमफ्राय दिनैयो बेबायदिनो फालिनानै मोजां मोनदों गोसोखौ मोजां मोनदों आरो फार्स्ट इयाराव फरायो 11 साइन्स स्ट्रिमाव सेन्ट जेभियार स्कुलाव फरायनानै गोसोखौ मोजां मोनदों माने जोंना बेयाव टिउसन बायदि जायो नालाय फोरोंनायफोराबो मोजां मास्टारफोराबो साफिसियेन्ट दंखायो टिचारफोरा जों सानदों मा जों माने बेयावनो जोंनियावनो स्कुलावनो कलेजावनो क्लासखौ लानानै माने जोंनि थांखिखौ माने एम इन लाइफखौ इयावनो जागोन बायदि सानदों आरो आङो थांखियाथ' आंनिया इन्जिनियारिं आरो ओमफ्राय उनाव ग्रेजुवेसन जाखांनायनि उनाव UPSC क्रेक खालामनायनिबो गोसो दङ आंनि मुङा प्रिया बसुमतारी जोंनि सेन्ट जेभियार इंलिश स्कुलाव सरस्वतीखौ फालिबाय थानायानो जायो दिनै फालिनायखौ नुनानै गोसोआ गोजोननाय मोनदों सरस्वतीखौथ' बिदि फालिबोगासिनो दङ गोदोनिफ्रायनो थेवबाबो दिनै बिदि सरस्वती खुंनानै जोबोद मोजां मोनदों आरो गोसोखौ आंनिया जुमि बसुमतारी क्लास 11 आङो डाक्टर जानो लुबैयो सरस्वती फुजाखौ खुंनानै जोबोद मोजां मोनदों दङो फोथायनाय सरस्वती बिमाया गावनि आखाइखौ आंनि खर' सायाव होनानै दोनबाय थाबा आङो बेबायदिनो फरायनानै गोजौ फारसेथिं आवगायलांनो हागोन नोंनि थांखिखौ फोरमायगोन नामा आंनि थांखियाथ' बिदिनो साइन्स स्ट्रिम लादों आङो बेनिफ्राय आङो दा डाक्टर लाइनाव फरायनो सानदों फोथायनाय थाबासो जाफुंसारनो हायो ओंखायनो आंहा फोथायनाय दंखायो गिबियावनो आङो बर' खौरांनिसिम आंनि सिबिनायखौ बावबाय दिनै बोसोरफ्रोमबो फालिनाय बादियैनो सेन्ट जेभियार्स इंलिश फरायसालिनिफ्राय बिमा सरस्वतीखौ फुजिनो लानाय जादों आरो बे फुजिनायाव फरायसाफोरजों लोगोसे गार्जेन बिथांमोनाबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैदों बे गोथार बिमा सरस्वतीनि फुजानि फोरबोआव जोंनि फरायसा गार्जेन फोरोंगिरि बिथांमोनाबो बाहागो लानानै जोबोद गाजा गोमजायै खुंफुंनायखौ जों दिनै नुनो मोन्दों आरो जोबोद आलो गोजोनै दिनैनि बे फुजाया सोलिगासिनो दङ आसा खालामो बे रंजानायनि गेजेरजों बिमा सरस्वतीनि खाथियाव बयबो लैहोर लैहोर फैनानै हान्थु खेरायनानै खुलुमदों आरो बिमा सरस्वतीनि खाथियाव बोर बिदों जाहाथे इयुनाव फरायसुला फरायसुलि बिथांमोना साफा साफा गुनि गियानि फरायसा जानो हायो इयुनाव साफा साफा गेदेर सुबुं जानो हायो बै थांखिखौ लानानै जोंनि फरायसा बिथांमोना आरो फोरोंगिरि सारमोना बिमा सरस्वतीनि मन्दिराव खुलुमदों बोर बिदों दा बिब्दि लेखायै जों आसा खालामनो हायो जोंनि नैबे सेन्ट जेभियार्स इंलिश फरायसालिनि बे बिमा सरस्वतीनि फुजा फोरबोनि गेजेरजों जेरैहाय बयबो गोसो गोथार लानानै खुलुमदों सिबिदों बे लेखायैनो जोंनि फरायसाफोरनि जा हास्थायनाय जा बिनाय बियो जाफुंगोन आरो बे ओनसोलाव बिमा सरस्वतीनि अननायजों गोजोन थासारि फैगोन बयनिबो गेजेराव अनलायनाय बयनिबो गेजेराव मोजां मोनलायनाय गोरोबलायनाय बे थासारिया निस्सय फैगोन आरो बिनि थाखाय जों बे बिमा सरस्वतीनि खाथियाव हान्थु खेरायनानै आर'ज गाबदों आरो सेन्ट जेभियार्स फरायसालिनि जा एडमिसन आं बिनि सोमोन्दै फंनैसो बुंनो नागिरदों इंलिश मिडियाम बे फरायसालिया सेन्ट जेभियार्स इंलिश बे फरायसालियाव दा गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागासिनो दङ आरो थांनाय बोसोरनिफ्राय बे फरायसालियाव 11 क्लासनि एडमिसनाबो जादों आरो क्लासआबो जागासिनो दङ आरो देग्लायबो साइन्स आरो आर्ट्स बे मोननैबो आयदायाव 11-12 एडमिसन होनानै बे फरायसालियाव क्लास होनाय जागोन आरो बे लेखायै सोरबा जुदि मोदोम गुदुं गोसो गोनां फरायसाफोर दङब्ला बिथांमोना फैनानै बे फरायसालियाव मुं थिसनफैनो हायो आरो बे फरायसालियाव थानाय आरो फोरोंगिरिफोरनि जेबो अभाब गैया मोजां रोंगोसार गोनां फोरोंगिरिफ्रा बे फरायसालियाव दंखाजोबखासै बे लेखायै जायफोर फरायसाफोरा मोदोम गुदुं जानानै दङ आरो गार्जेन बिथांमोना बे फरायसालियाव एडमिसन होनो थाखाय सानदों आर्ट्स आरो साइन्सआव बे मोननै स्ट्रिमाव बे फरायसालियाव एडमिसन होनाय जागोन आरो थिग बिदिनो गोदानै मुं थिसननो थाखाय जायफोर फरायसा बिथांमोनखौ नाम लगायनो सानदों गार्जेन बिथांमोना दा मुं थिसननो हागौ जों बे फरायसालिनिफ्राय एडमिसन होनायनि जा फर्म बे एडमिसननि फर्मखौ अलरेडि होगासिनो दङ दा बेखायनो जों खावलायो दिनैनि नैबे निउसनि गेजेरजों ओनसोलनि बा साखाथि फाखाथि बा गोजानाव थानाय जायखिजाया गार्जेन बिथांमोनानो बे फरायसालियाव फैनानै सुलाद लाफैनो हागोन आरो सुलाद लाफैनानै बिथांमोना गावसोरनि फरायसाफोरखौ बय फरायसालियाव एडमिसन होनानै हस्टेलाव थानाय जानायनिबो खाबु होनाय जागोन जोबोद मोजां जादों जोंनि बे सेन्ट जेभियार स्कुलाव बोसोरफ्रामबो बिदिनो फालिबाय थायो जोंनि बे सेन्ट जेभियाराव एबार एसे मोजांसिन जादों जोबोद मोजां जादों आरो बोसोरफ्रामबो बिदिनो फालिबोखाबाय थायो जों गार्जेन हिसाबै
फिसाखौ मोजां जाजानो थाखाय मोजां फरायसालि नागिरनानै होनाय जायो आरो माबायदि मोनदों फरायसालिखौ? मोजाङानो जोबोद मोजां फरायसालिया। सासे मेट्रिक होगोन गेदेरा हौवासाया, ओमफ्राय सासे उन्दैया क्लास 4आव थाङो।